खुलुमबाय आंनि इउट्यूब चैनल नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आङो बर' कसारी वेलफेयर अटोनोमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारीया हाग्रामा महिलारी आरो सनदन ब्रह्मनि सायाव जाबायदि राजखान्थियारि एटाक खालामदो बिनि सायाव फंनैसो आं नोंथांमोननो बुंगोन। स' नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला थारैनो बुजिनानै मोनगोन बिथाङा मानो बेबायदि बुंदों आरो बेबायदि बुंनायनि जाहोना मा, बेफोर माखासे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिनो मोनगोन। मिहिनेश्वर बिथाङा धेमाजि जिल्लानि बिष्णुपुर गामिनि निरुपमा गुदि फरायसालियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि 80थि जोनोम सान फालिनायाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव हाग्रामा महिलारी आरो सनदन ब्रह्म बिथांमोननि सायाव जा बाथ्रा बुंदोंमोन बेखौनो आंनि बायदि नोंथांमोना बुंनो नाजागोन आरो एसे एनालाइजबो खालामनो नाजागोन। स' माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै गोरोन्थिखौ सुद्रायनानै होबानो जाबाय। बिथाङा ओरैबायदि बुंदोंमोन, हाग्रामा महिलारी आरो सनदन ब्रह्म बिथांमोना थांनाय 15 बोसोराव आउट अफ बिटिआर एबा बिटिएडिनि सुबुंफोरखौ लानानै बेपारी राजखान्थि गेलेबोदों बेबायदि बिथाङा बुंदों। आरो बिथाङा बुंबावदों, बर'फोरनि गेजेराव खौसेथि गैयिनि थाखायनो दिनै बर'फोरा माखासे बिथिङाव उन जानानै दं आरो गेरेमसा जानो हायाखै। आरो बिथाङा ओरैबायदि बुंबावदों, बर'फोरनि गेजेराव माखासे राजखान्थि गोहोखौ सेदलायनो नाजाबाय थानायसो नुनाय जादों बा राजखान्थि गोहोखौ लानानै सेलायलायनायनि मोनसे दोहौ बा गुथाल सोमजिबाय दं होननानै बिथाङा इंगित होदों। आरो बिथाङा थांनाय 15 बोसोराव जाबादि हाग्रामा महिलारी आरो सनदन ब्रह्म बिथांमोना बर'फोरनि गेजेराव खौसेथि लाबोनो हायाखैसै बे बाथ्राखौबो बिथाङा रिपिखांहोदो। दा बाथ्राया जाहैबाय, मिहिनेश्वर बिथाङाथ' पलिटिकेल लेक्चार होबाय, पलिटिकेल डायलग होबाय बिथाङा, जे राजखान्थियारि डायलग, बे मोनसे हानजाया मोनसे हानजाखौ एटाक खालामखायो। स' जों बिदि सानना लानांगोन बिथांनि लेक्चारखौ, नङा होमबा? बिनि बादै मा सानना लानो बेखौ? जायखियानो जाया नोंथांमोना सानना नाय, बिटिसि सुक्तियाव 2003 मायथाइयाव जा बिटिसि सुक्ति जादोंमोन, बिटिएडि मोनदोंमोन, नङा होमबा? बै सुक्तियाव आउट अफ बिटिएडिनि सुबुंफोरनि थाखाय मा लिरनाय दंमोन? बै लिरनाय हिसाबै हाग्रामा महिलारी बिथांमोना बा हाग्रामानि जा सरकार दंमोन, बै सरकारा माबा मोनसे मावनो हादो बा माबा मोनसे मावनायाव नांगौ बादि साक्सेस जानो हादो। जों मावथाराखै बुङा, नाथाय बिथाङा मावदोबा मा बिथिंखौ बिथाङा साक्सेस जानो हाखो, बेसेबां मावनो हादो। स' बेखौथ' आउट अफ बिटिएडिनि सुबुंफोरासो मिथिसिगो। आउट अफ बिटिएडिनि सुबुंफोरा बेनि फिननायखौसो होनो हागोन। स' जायफोर बिथांमोना आउट अफ बिटिएडिनिफ्राय आंनि बे भिडिअखौ नायदो बिथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय जे हाग्रामा महिलारीनि सरकारा बै समाव मा मावखो आउट अफ बिटिएडिनि सुबुंफोरनि थाखाय। स' बिथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरगोन होननानै आसा खालामो। बाथ्राया जाहैबाय, आउट अफ बिटिएडिनि बाथ्राखौ मानो? बिटिएडिनि सिङाव बिथाङा बेसेबां खामानि मावदो, बेसेबां खौसेथि लाबोदो, मोनसेल' राजखान्थि हानजा जानानै मानो थायाखैसै? एसेबां खम सुबुं सानखोदों बर'फोरा, थेवब्लाबो मोननै मोननै पार्टी जोनोम जादों आरो नेशनेल पार्टियाथ' थाबायानो। थाङै थाङै मोनसे गोदान पार्टी जोनोम जाहैबाय, मा इउपिपिएल आरो बिपिएफआबो थाबाय। स' बर'फोरनि गेजेराव खौसेथिया बहा थाखो? आं बे बाथ्राखौ बुंगोन, बर'फोरनि गेजेराव खौसेथिनि दुरुंजों खाबथाना लाखिनायाव खिन्थु हाग्रामा महिलारी सारा थारैनो फेलें जामारदो, बे बाथ्रायाबो नंगौ। स' मिहिनेश्वर बिथाङा जा बाथ्रा बुंदो बेवहाय माखासे बिथिङा सैथोबो दं, गैथाराबो नङा। नाथाय बेयो पलिटिकेल डायलग, जों बेखौ मिथिखागो बा गासै सुबुङाबो मिथिखागो। दा बाथ्राया जाहैबाय, हाग्रामा महिलारी सार सनदन ब्रह्मखौनो बुं, बिथांमोनाथ' गोहोआव गैया। दा जाय बिथांमोना गोहोआव दं बिथांमोना आउट अफ बिटिआरनि सुबुंफोरनि थाखाय BKWACनि हेफाजाबै मा मावगोन, बेसेबां खामानिखौ बिथांमोना सल्भ खालामगोन, बेसो साननो गोनां बिखय जानानै फैबाय। स' जाय खामानिखौ हाग्रामा महिलारी सनदन ब्रह्म बा हाग्रामा महिलारीनि सरकारा मावफुंलांनो हायाखिसै, बै खामानिखौ जोबोर थाबैनो मावफुंनांगौ होननानै आङो मिहिनेश्वर बसुमतारी बिथांखौबो रिक्वेस्ट खालामो। स' बिथांमोना पलिटिकेल लेक्चारल' होनायजों जानाय नङा, बिथांमोनाबो मावना दिन्थिनांगोन। बिथांमोननि आखायाव सम दं, बिथांमोनखौ जों दा जेबो बुंनाया, जिहेथु जोबोर माने गोदान सरकार, नङा होमबा? बिथांमोनखौ जों जेबो बुंथ'नो हाया, बिथांमोननि सायाव जों जेबो प्रेसार होथ'नो हाया दा। स' समजों लोगोसे बिथांमोना जेन मावलाङो। स' बेवहाय बांद्राय बुंनो गोनां गैया। स' मिहिनेश्वर बिथाङा बुंनाय बाथ्रानिफ्राय आं मानो बे भिडिअखौ लानानै फैखो, बेनि जाहोना जाहैबाय, बिथाङा जा बाथ्रा बुंदो थिग दं, हाग्रामा महिलारी सनदन ब्रह्म बिथांमोना जेबो मावनो हायाखैसै। नाथाय बिथाङा बिथांमोना जा खामानिखौ मावलाङाखैसै, बे खामानिखौ बिथाङा दा जेरैहाय मावनांगौ। आरो आउट अफ बिटिआरनि सुबुंफोरा जाबायदि बर'लेण्ड बिग्रायनायावनो जा, बर'फोरनि मोन्थायनि थाखाय दावहा नांनायाव जाबायदि हेफाजाब होबोदो, जायखिजाया बिथिंजों हेफाजाब होबोदों, बैनि मानखौ जेन बे गोदान सरकारा बा बै BKWACनि गेजेरजों सुफुङो। स' बेखिनियानो आंनि बुंनो गोनांमोन। नोंथांमोना जुदि बे भिडिअ माबा मोनसे गोरोन्थि नुदोंबा प्लिज आसि दिन्थिनानै
होबानो जाबाय आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा प्लिज लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम थेंक इउ बाय बाय